गंसे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरिया क थाखोनिफ्राय थाखो 5 सिम फोरोंनो हानाया गोरलै नङा। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि फरायगुरि गुदि फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दं। मख'नो गोनांदि फरायगुरि गुदि फरायसालिया 1973 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो 1990 मायथाइयाव सोरखारजों गनायजादोंमोन। दायो बे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दं। सासेल' फोरोंगिरिया थोजासे गुनगोनां सोलोंथाइ होनो हाया होननानै गामिनि रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलिजों लोगोसे फरायसुला फरायसुलिनि दिथागिरि बिथांमोना फोरमायदों। लोगोसे खुंथाइ गोहोआव थानाय सोरखारखौ सोंखारिदों। गोख्रों खुरथि साननायजों लोगोसे थाबैनो लेङाइ फोरोंगिरि थिसननानै होनो थाखाय खावलायदों। फोरोंगिरिया खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला गाव हारसिङैनो थोजासे गुन गोनां सोलोंथाइ होनाया गोरलै नङा आरो गुबुन मोनसे गावसिनि सोलोंथाइ मावख'निफ्राय खामानि दैथायहरबाय थायो आरो क थाखोनिफ्राय लानानै थाखो 5 सिम मोनसे थाखोआव मोनबा आयदा थायो आरो मोनसे थाखोआव मोननैल' फोरोंनो हायो होननानै बिथाङा फोरमायदों। गिबियावनो इउनाइटेड निउस, बड'लेण्ड रादाब, बड'सा, लोगोसे बर' 365 आर'नाइ रादाब, बे रादाबनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों। जिहेथु जोंनाव गोबां बे फरायगुरि LP स्कुलाव नांगौखिनि बुहुद अभाब जानानै दङ। जोङो गिबियावनो बुंनो थाङोब्ला जोंहा फोरोंगिरिया जोबोद प्रयजननि जाना दङ। मानो होनना बुङोब्ला बेवहाय सासेल' फोरोंगिरि जानानै दङ। बे फोरोंगिरि सासेया दिनै बे स्कुलखौ खुंनायाव बुहुद समयसा। बे बिथाङा स्कुलनि सात्रफोरखौसो फोरोंनो ना बे स्कुलनि जानानै माखासे अफिसियेल खामानिखौ मावनो। बेवहाय अफिसियेल खामानि मावनो थाङोब्ला फरायसाफोरखौ फोरोंनायाव बुहुद हेंथा जायो। सम दिहुननो हाया जायो। गथ'फ्रा जेरैबायदि रोंनांगौ बेखौ रोंनो हाया जायो। बेवहाय जोंहा फोरोंगिरिनि बुहुद दरखार दङ। दिनै जोङो टिउटरियेलनिफ्राय मास्टार मोनदोंब्लाबो बिथांमोनखौ जों स्थायि हिसाबै जों लानो हाया। फैबाय थानाय समाव जा बे सासेल' फोरोंगिरियानो रिटायार जानायनि मोनसे सम जाफैबावबाय। जुदि बिथाङा फैगोन डिसेम्बर मासावनो रिटायार जायोब्ला बे स्कुलाव सासेबो फोरोंगिरि गैया जागोन। बे फोरोंगिरि गैया जाब्ला बे स्कुला थैलांगोन नामा? बिदिबाथ' समस्या मोनसे जागोन। जुदि जोंनि बे बर' हारिनि बे मोनसे गथ' गथायखौ फोरोंनायनि शिक्षा दिक्षा होनायनि मोनसे अनुस्थाना जुदि थैनानै थांनांगौब्ला जोंहा बेवहाय बे ओनसोलनि गथ' गथायफ्रा रोंनांगौआव जोबोद हेंथा जागोन। खाथियाव मोजां स्कुल गैया। गोजान स्कुल फरायसाफोर बिथांमोना थांनानै फोरोंहैनो हाया, फरायहैनो हाया। बेनिखायनो जोङो गिबियावनो बेवहाय बे सारा रिटायार जायैनि सिगांनो जोंनो बेवहाय खमब्लाबो साथामसो फोरोंगिरिखौ जोंनो दैथायहरनांगौ। आं बेखौ आसाम सरकारनि खाथियाव आर'ज खालामदों। जाहाथे आसाम सरकारा जोंनि बे खरायगुरि LP स्कुलाव साथाम फोरोंगिरिखौ जोंनो दैथायहरो। बेजों लोगोसे जोंहा समस्या बेनो, जोंनि बे स्कुलाव आङो गिबियावनो मोनथाम समस्याखौ गिबि बुंनो सानदों। बेनो जाहैबाय बाउन्डारि एरिया। बे बाउन्डारि एरियायाव जा बे खरायगुरि रायजो जेनेरेल आफादा बोसोरफ्रोमबो औवानि बेरा दुमबाय थायो। बे बेराजों जों मोसौ मोसा बोरमाफोरखौ जों लाखिनो हाया। बेवहाय बोसोरे दंफां लाइफां गय जेरैबायदि शिक्षा बिभागा नायहरनांगौ, अनहरनांगौ, नोजोर लानांगौ, बेखौ मावफुंनो हायाब्ला निसय गथ'फोरनि शिक्षा दिक्षा लानाया बेक जागोन, उन जानानै थालांगोन। बेनिखायनो आङो बेखौनो जोबथा खावलायबाय। फरायसालिया माब्ला गायसननाय आरो माब्ला सरकारनि गनायजानाय? बे फरायसालिया 1974 मायथाइयावनो गायसनजादों। दिनैसिम 48सो बोसोर जाबाय। नाथाय दिनै जोङो नुबाय आसाम सरकारनि दुरबलथा जानायाव जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन, दावगानांगौमोन, बे फरायसालिनिफ्राय फरायसाफ्रा फरायसुलिफ्रा जेरैबायदि साख्रि बाख्रि लानो हानाय गोहो बोलो जानांगौमोन, थिग बेफोरबायदिखौ जोङो थोजासे मोननो हायाखै। मानो होनना बुङोब्ला माखासे बेवहाय सरकारनि अबहेला दङ, माखासे नोजोर लानाय। हमनानै ला दिनै BO अफिसनिफ्रायबो सारमोना नायफैया, नायफैब्लाबो बिदिनो खम परिमाणनि नायफैयो।
बिदिनो CRC सारमोनहाबो सम सम फैब्लाबो फ्राय फैया आरो माखासे फैगोन होननानै बुंब्लाबो फेल खालामो सफैनाय जाया। बेनिखायनो माखासे गारजेनफ्राबो जोंनि बेयाव गथ'फोरखौ जि दोनफैनाय गथ'फोरखौनि गारजेनफोरखौ जोङो बानजायनांगौ। CRCफ्रा फोरमायनांगौ गथ'फोरखौ बोरैहाय फाथायहरनांगौ, बोरैहाय देलायहोनांगौ, बोरैहाय सिखा दिखाखौ लाहोनांगौ, बिनि फारसे CRCआबो फोरमायनो हायो। दा गारजेनफ्रा फैब्लाबो CRCआ फैया। बेवहाय माखासे गारजेनफ्राबो मोनथिया होसिया जानानै गथ'फोरखौ सांग्रां खालामनो हायाखै आरो। नोंथांमोना जे खुंथाय गोहोआव थानाय बा सरखारि जोबनायाव आं बेखौनो खावलायनो सानबाय, जिहेथु हानायमानि गोख्रैयैनो जोंनि बे खराइगुरि LP स्कुलखौ बेवहाय नांगौ जानाय जि फोरोंगिरि, रुम खथानि प्रब्लेम, दै जगान आरो ओंखाम संग्रा, लोगोसे बे सिङाव थानाय टेबोल, सियार, बर्ड बेफोरनि माखासे प्रब्लेम जानानै थाबाय थायो। जोंनि बे आसुनि अन्तर्गतनि आसुनि 25,000 बोसोराव होयो। बे 25,000 बोसोराव होनाय फैसाया थोस्लाबा। बेनिखायनो बे अन्तर्गतनि रांखौबो बारायना होयोब्ला माखासे रिपेयारिं खालामनाय हाबाफारिखौ जोङो आफादनि जानानै फोसाबनानै लानो हागोन। आं बेखौनो खावलायबाय। दुमबाय थायो। बे बेराजों जों मोसौ मोसा बोरमाफोरखौ जों लाखिनो हाया। बेवहाय बोसोरे दंफां लाइफां गय बायदिसिना गायो। गासिबो मोसौ बोरमाफ्रानो जानानै सिलिंखार खालामलांजोबो। बेनिखायनो जोंनो बे वालनि प्रयजन जादों। वालखौबो जोंनो बानायना होयोब्ला मोजां। बेजों लोगोसे जोंहा दैनि जगान गैया। बेयाव मोनसे फिल्टार गैया, बेयाव मोनसे टेप गैया। जेने थेने ओंखाम संग्राफ्रा थिपलनिफ्राय नारै नारै मालायनि न'निफ्राय रोगानानै गथ'फोरनो संनाय खावनायफोरखौ जाहोनो गोनां जायो। बुहुद खस्थ'। बेनिखायनो JJMM बे आसनिनि दै जगानाबो जोंनियाव सफैनाय जायाखै। बेफोरखौबो नोजोर लानानै आसाम सरकारनिफ्राय मावफुंना हरो, जों बेखौ आसा खालामदों। बेजों लोगोसे जोंहा मैखोमै दंबावो ओंखाम संग्रा न'। जेरैबायदि ओंखाम संग्राया जानांगौमोन बेसेबांसिम जायाखै। बेवहायबो जोंहा समस्या दङ। अखा सारसननाय, सान्दुं सोरखिलांनाय, मोनसे फ्ल'र गैया। बेवहाय जोंहा बुहुद समस्या जादों। बेनिखायनो बे जोंनि बे संग्रा खावग्राफोरनि थाखाय ओंखाम संग्रा न'खौबो जोंनो दैथायोब्ला मोजां। आरो बेजों लोगोसे जोंहा मैखोमैनो नांबावगौ जानाया बेनो, जोंहा बे फरायसालियाव क्लासरुमनि प्रब्लेम। क्लासरुमा जोंना मोननैल' जाना दङ, रुम मोननैल'। बे रुम मोननैजों 6था क्लासनि फरायसाफोरखौ फोरोंनायाव फिलाप खालामनो हाया। फरायसाजों फरायसा दावराव जालायो, बादा होलायनो हाया, मोखांजों मोखां बिनो कन्ट्रल खालामलायनो हाया फोरोंगिरि सासेया। बेनिखायनो रुमफोरखौ क्लास मोनफा, रुम मोनफा, क्लास मोनफा, रुम मोनफा फरायसाफोरखौ रानना होनो हायोब्ला सुबिदा जायो। बेनिखायनो बे हलनिबो जोंहा गोनां जाना दं। आरो दिनै बे गथ'फ्रा 70 जननि बारा क श्रेनिखौ लानानै 70 जननिबो बारा जोंनि बे फरायसालियाव दङ। बेनिखायनो बे फरायसाफोरखौ फोरोंनायाव फोरोंगिरिया थोजासे अभाब जाखादों। बेनिखायनो हानायमानि आसाम सरकारा अननानै जिहेथु बे फरायसालियाव जेरैबायदि गथ'नि गारजेनफ्रा गावनि गथ'फोरखौ फिसाफोरखौ मोनसे गिदिर सिमां लानानै फोरोंनाय जायो। आरो बे फोरोंनाय सिमाङा जुदि आसाम सरकार মই এই খৰাইগুৰি প্ৰাথমিক বিদ্যালয়খনৰ যি অভাৱ অভিযোগ এই বিষয়ে মই কেইটামান ক'ম বুলি আশা কৰিছোঁ। ধৰ আমি এই স্কুলখন 1974তে ইষ্টাব্লিছ হৈছিলে। এই তেতিয়াৰ পৰাই 1990 চনত চৰকাৰীকৰণ হৈছে। এই তেতিয়াৰ পৰা এই স্কুল অনুষ্ঠানটো চলি আহি আছে। কিন্তু
দুখৰ বিষয় যে আমাৰ শ্ৰেণী কোঠাও নোজোৰে। আমাৰ ইয়াত প্ৰায় ক শ্ৰেণীৰ পৰা ধৰি 70জনতকৈ বেছি অধিক ল'ৰা ছোৱালী পঢ়া শুনা হেৰি আছে। এই গতিকে আমাৰ কোঠা শ্ৰেণীও শ্বৰ্ট হৈ আছে, আকৌ ডেস্ক বেঞ্চ এইবিলাক নোজোৰা হয়। আৰু ইয়াত বিভিন্ন আমাৰ অভিযোগ আছে, বাউণ্ডাৰী ৱালৰ মানে বহুত প্ৰয়োজন হৈ আছে। আমি গছ গছনি তামোল কিবা দেৱদাৰু গছ এইবিলাক ভাল ভাল আমি গছ ৰুইছিলোঁ, কিন্তু বাঁহৰ বেৰা হিচাপে ছাগলী মহ সোমাই গোটেইখিনি নষ্ট কৰি পেলাই। আৰু আমাৰ আৰু এটা কথা আছে, আমাৰ ইয়াত ৰান্ধনী ঘৰো মানে এতিয়া ভাঙা চিঙা হৈ গ'ল আৰু সৰু কথা মানে বাৰিষাত বহুত অসুবিধা হয়। আৰু এটা ডাঙৰ আমাৰ হেৰি প্ৰব্লেম আছে কি আমাৰ কি কয় এইটো ধৰ টিচাৰ আমাৰ এই শিক্ষক মানে আমাৰ এজনী আছে বৰ্তমান। এই এজনী শিক্ষকে 70জনতকৈ বেছি ল'ৰা ছোৱালীক কি মানে পাঠদান দিব। গতিকে মই এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে অসম চৰকাৰে কি আমাৰ বড়ো মিডিয়ামখন স্কুলখন মানে ভাঙি পেলাব বিচাৰিছে নে আমাৰ মানে ডেভেলপ উন্নতি কৰিব বিচাৰিছে। মই এইটোৱে অনুৰোধ জনাইছোঁ। অসম চৰকাৰে কৈ আছে যে বহুতখিনিও ডেভেলপমেণ্ট হৈছে বুলি কয়, কিন্তু আমাৰ এই বড়ো মিডিয়ামখনত মানে দেখিছোঁ প্ৰত্যেকটো স্কুলতে মাষ্টৰ 2জনী ক'ৰবাত এজনী এনেকুৱাই আছে, কিন্তু এইটো ডেভেলপমেণ্টটো নহয়। এনেই স্কুলত মাষ্টৰে আহি যে এই 70জন ল'ৰা ছোৱালীকতো মানে পাঠদান দিব নোৱাৰে। আৰু হেডমাষ্টৰে ধৰ এনেই অফিচিয়েলি বহুত কাম থাকে, আকৌ ল'ৰা ছোৱালীবিলাক কোনে পাঠদান দিব। এই গতিকে মই অসম চৰকাৰক এইটোৱে মই বাৰে বাৰে অনুৰোধ জনাইছোঁ যে আমাৰ এই স্কুলত 2জনী নালাগে, এজনীও হ'লেও মানে শিক্ষক দিলে মই ভাল পাম। আৰু আটাইতকৈ ডাঙৰ কথা এইটো হ'ল কি আমাৰ এই যিজন আমাৰ চুৰেণ ছাৰ বুলি হেৰি প্ৰধান শিক্ষক আছে, তেখেতো অহা জানুৱাৰী লাষ্ট তাৰিখতে ৰিটায়াৰ হৈ যাব। এই গতিকে তাৰ আগে মানে ইয়াত 2জন বা এজনো হ'লেও যি পাৰে চৰকাৰৰ ওচৰত মই এইটোৱে প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ, শিক্ষক দিব লাগে আমাক, সেইটোৱে।